हेलो एवरीवन गासिखौबो खुलुमबाय आंनि बे चेनेलावहाय नोंथांमोनखौ दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओरैबायदि गरमजों मा खालामनो जादों जायफोरा आंनि चेनेलखौहाय नायदों नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि भिडिअआहाय मा खालामनाय जायो मा खालामदों नोंथांमोना आङो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ आं दायो बारियावहाय दंफायो बारियाव एसे खामानि मावदों बेखौनो साहा होफैदोंमोन आङो सानबाय बिदिनो भिडिअ खालामलांनो होननानै आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन बारियाव दंफैयो आङो दायो मंखर सिस्टारनि नै बेखौनो खानो नागिरदों जोङो जोंनिया मरसिं होनना बुंगोन गुबुनफ्रा मा बुङो मिथिला बेखौनो खानो नागिरदों जोङो दा हरावहाय जानो थाखाय देखा बे बोरैबा खामनायसै खाबायसां थ' आरो ओइथिं खाबानोसै ओमफ्राय जोङो नागिरबावनो बारियावहाय बबेथिं दोङो ओरैबायदि हाग्रा जिबौथाखौ माबाबो पात्ता मोननाय नङा फानलु गायदों बेयाव फानलु दङ थाइबायानो फिथाइ बेफोरथिंबो थाइजोब्बाय बे मास्थु लिसिरि ना गरसिथाय बेयाव दं खिन्थु बिनिया ओरैबायदि जादों फिथाइ थायथ'वाखै हायफाजोब्बाय बेखौ दानदोंमोन बैयावबो दङ ओइथिं खामानि मावगासिनो बाबा बारा गोरलै गैया फिथाइ थायदों दंफां दानदोंमोन माने बिथिंहाय गय दंना बे गयाव माने हावासि मा होनगोन इदि जादोंमोन आरोना बे कारनाव बिथिंनिखौ बे साइडनिखौ दाननानै होबाय थाइजौ दंफां फिथाइबो गैखाया देग्लाय दायो न'थिं थांफिनगासिनो साहा होफैनायमोन खामानि मावनायावहाय ओरैबायदि गरम न'आव थांफिनगासिनो बारियाव थांनानै जों ओइथिं थांदोंमोन ओरैबायदि हाग्रा नुगादों न'आवबो फानलुफोरा फिथाइ थाइजोब्बाय माने टमेट'आबो मोनबाय टमेट' मोनदों नै मोनहांबाय नै फानलुआबो मेरला दङ बिथिं थायदों फिसा मोनबाय नै मानै उन्दुना दोङो अमाया खाथारनाक जिराया Bersihkan dah bunga lah, kadang-kadang tempat. Bersihkan kau nilai. Nih bisa disunggang. Nih. Ayo थांफिनगासिनो बोरमानि माबा लायनो मा लायगोनथाय मिथिया आंबो मा लायगोन मुरसिं नङा माबा मा थासुमलि बिलाइनो ओमफ्राय मिस्टां मोनदां मिस्टां मा होनगोन इयो बिलाइ बोरमानि थाखाय जोङो लायनो थांदों बोरमा फिसा मोनदानना बेनिखाय जोङो माने दुब्लियावबो खाहैनो हायाखै बेखायनो जोङो दायो थांगासिनो लायनो थाखाय खायफा लाहामना होनोबा बेबायदि गरम सान्दुं जेबोखौनो नुस्राला आङो गरमजोंनो आंहालाय दोङो जा गोजौ गाखोनोबो हाया नै बैखौ हाननो थाखाय नामायदों नै बै मादि हानगोन हा नों गाखोनो हागोन गाखोलांखादों हालायो गाखोनो
हाबाबो मा मा लांनांगौ जायो रोगानांगौ जायो नै बिनिफ्रायनो हानगोन गाखोनो हाबायानो हनै हानगोन जों इनिफ्रायनो थांफालाय लांखादोंलै ओमफ्राय भुटान आरो इन्डिया भुटान इन्डिया नै हाजोआ ओइयाव माबा दोङो फरेस्टफोर थाग्रा नै बेखिनियाव फरेस्टफोर थाग्रा दोङो हाबनो मोना बिथिं मा दिंखिया खाना अबेथिं लानानै थांसै जोङो दायो बारा नाङा माने बुरजा लांबाबो मा होनगोन बियो रानोना बोरमाया मासेल'सो बेखायनो हाबाय आं दायो जोङो लाना थांसै नै बेसेबांखिनिखौनो लाबाय नङाबा बुरजा लाबाबो रानोना बिमाया मासेल'सो दायो दसे आरो बोरमानि दाना हारि लाना हायखांनानै दसे बोरमा गुमफायलायबाय दसेनो बोरमा गुमफायदों दसेहाय दायो आङो फिल्डआवहाय दंफैयो दहाय बोरमानि जे आदारफोरखौ आङो लाना फैबाय बारिनिफ्राय लाना फैनानै आरो दायो दसे बोरमाखौ गुमफायदों बेयावहाय फिल्डआवहाय हाग्रा गांसो गोरलैफोर आं जाहोफैदों दायो बेयाव गुमखांनानै आङो दायो न'आव थांसै न'आव थांनानै आरो मोनानि जानाय जगार हारि खालामसिगोन खालामनानै दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो नोंथांमोना नायनानै आंनो खोन्थाहरदो दिनैहाय जे मावखो दसे मावबाय बेफोरखौनो आं नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय गरमजोंहाय मा खालामगोन जानानै ससे भिडिअ आं खालामनाय जाबाय दिनै बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै माबायदि जाखो नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों आरो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिनो आं गोदान भिडिअ आं लाना फैबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थानाय बिसेनोसै आंनि भिडिअ थेंक इउ